लिसा ना बायबाय आरो जोंफोरो ना हनै नाखौनो गुदुंबाय बे क्रिसमास दिनाव ना बायदों जोङो नै किस खालामबाय আপোনালোকক কিস নালাগে কিস কৰা মাছক নালাগে পইচা নালাগে দে কিস কৰা দিতে নালাগে পইচা নালাগে যিখিনি লাগে মই ক্ৰিসমাছৰ মই দি আছো ন নালাগে নালাগে ওরে কিস কৰিছে মাছে কিস কৰে लिसाया बाखौ लाना फैबाय दा नै मडेल खालामना फैदों ए भालके किस करा मासो किस करायचे एबार बेचारा दिनै लिसाके लासा बोले लिसा हेल्प करिबो माने लिसाया जोंनि भाषाखौ बुजिया ना एखायनो आङो आसामिस रायलायनो गोनां जादों आरो नै बेदों आङो टयलेटआव कुमुदों बिसानाव मोदोम हुग्राया गलांबाय दा गाबदों बेखौ हेल्प खालामनो आङो फैनायनोबा मा गलांदों लिसा अबस्था সেইটো নতুন আছিল নেকি নাজানো এটা কি পৰিলে সেইটো নাজানো এইটো পৰিছে এনেকুৱা কুলা কি বস্তু টাওয়াল আছে নতুন হিদিনা নাটো নাকি নহয় যাম কত পেলাম এতিয়া ওই পেলে ডলি মাই গে তো নাং থাবা অবস্থা বিরাট গাজদি জাগমন जों खिनोनो मोननाय नङामोन आरो এখন বেয়া টাবল ঠিকই ঠিকই রে উল্টা তোমার গাত পড়িব চাবা উল্টাটো আমার শাক পাচলিত পৰিলে নেকি এয়া মই যিটো জাপ মাৰিলো মই যি জাপ মাৰিছিলো ভিডিঅ आंलाय सानदों माबा मोनसे गिदिर जाबाय दा खारबोदों आरो जया किबा किबा उराय बे बेलासेनि ओंखाम जानायनि आङो माबा बेसर भाजि खालामबाय थादों आरो जास्ट सिम्पल ओरैनो एसे थाव होनानै रुगोरनानै जानोसै किहर आयोजन चलि আছে क्रिसमासनि प्रिपेरेसन खुसि दा ना साफा खालामगासिनो नै बेखौ दा मोनाव जों जागोन आरो लकेल रौ ना लकेल रौ ना मिर्गा मिर्गा নহয় मिर्गा নহয় নে लकेल रौ रुई বুলি কৈছে क्रिसमासनि बे ना ओमफ्राय दा दिन्थिलांबाय हागोन नोंसोरनो जों मा मा प्रिपेरेसन खालामदों क्रिसमासनि कारणे आरो ए यारो एंजेलिका थाजो नय मजा ना दङ बे माने लिसाया आधा दुगैबाय हो दुगैयाखै खर'खौ आधा सुनानै दोनबाय सासु निजों केन'का लागिसे लोगोफोर नै ना सायगासिनो बे जाहैबाय जों मोनाव जानो गोनां 12टानि सिगां जि ओंखाम डिनारनि रेडि खालामनांगौ नेनाय हिसाबै जोङो सिम्पोलहै जानो थाखाय रेडि खालामगासिनो दङ नै ना होरिखौ जोङो सायनानै लाखाजोब्बाय बा जितु 12टासिम नेनांगौ केक होरि हानांगौ नालाय बिनि सिगां जितु जानो गोनां बेखौ सायनानै लाबाय जि मोजाङै सायदों बेखौ जोंनि स्टाफ सासेया सायदों आरो
जोंनि प्रिपारेसन खालामनायखौ नायलांबाय थादो जितु 12टायाव केक हानायनि सिगां रुमखौ एसे डेक'रेसन बा हजायनो थाखाय जोङो स्टारखौबो मोजां मोनबोआसै जा फिसा मोनबाय बे जि फिसा मोनदों बेखौनो लाना फैबाय आरो बेलेग दुकानावबो जों हाबासै जास्ट सिम्पोलहै बेलुन आरो टिपटप मा होनोथाय बेखौ टिपटप होनो नामा आं टिपटप होनबाय आरो बे लाइट जोंनायखौ बिथिं नै हजायगासिनो दोङो नायलांबाय थादो आसा खालामो बयबो नायलांगोन होननानै आरो थांनाय बोसोरावबो बर'दिन क्रिसमासखौ मोजाङै सेलेब्रेसन खालामनो मोन्दों आरो देग्लायनि बर'दिनावबो बिराद मोजाङै सेलेब्रेसन खालामनो मोन्दों आङो स्टाफफोरजों जे बिदि जिजासनि केक हानाय आरो इयावहाय जोङो बिदि डेक'रेसन खालामनानै सेलेब्रेसन होनायनि थाखाय मेमखौबो थेंक इउ होदों नै कारेन्टनि माबाखौ रेडि खालामगासिनो दोङो आरो साइडथिं खुसिदाया बेलुनखौ माबागासिनो दोङो बेखौ नोंसोर नुखाबाय लिसायाबो खालामगासिनो दोङो नायलांबाय थादो बयबो बेयाव आङो साउन्डखौ होनाय जायासै बेयाव गान दामनानै बिसोरो डेक'रेसन खालामगासिनो दंमोन गाना आरो माबा खालामबोला मा होनो बेखौ कपिराइट फैलायगोन बेखायनो आङो बिदि साउन्डखौ माबाना होना बुंनो गोनां जाबाय बेयाव मेन भिडिअखौ आङो गोजौआवसो ओंखाम संबाय थादोंमोन आरो ओमफ्राय बेफोर गासै भिडिअखौ लिसाया लादों रेकर्ड खालामनानै दोनदों आङो जास्ट ओरैनो एडिट खालामनानै आङो होनाय जादों गाहायाव बिसोर डेक'रेसन खालामदों सिरि सिरि आङो बेयाव ओंखाम संनायखौ लिसाया फैनानै लादों आं पात्तायानो गैयामोन आरो आङो दाउ बेदर सेरगासिनो नाखौ फ्राय खालामनानै आङो पालेंजों संनो थाखाय आङो बेयाव फ्राय खालामनानै लाबाय थादोंमोन बजार खालामनानै डाइरेक्ट फैनानै आङो फ्रेशबो जायाखै लेट जागोन होननानै आङो संबाय थादों बिथिं लिसाया फट'ना सरि फन रायज्लायनानै आंखौ केमेराथिं नायदो आं पात्तायानो गैया केमेराखौ जेन बिदि दोनना गालांदों होननानै नै आङो दायो क्रिसमासनि मोनानि संगासिनो बिथिं चिकेन ओमफ्राय ना केमेरा मोनाखै एसे मोजां फैला आङो माने न'आव थाङाखै क्रिसमासखौ बेयावहायनो सेलेब्रेट खालामदों जोंनि स्टाफफोर दङ ओमफ्राय आङो निउ इयारावसो न' थांगोन ना बेखायनो 12-12टासिम क्रिसमास केक हानायालागै आङो जि जानायनि बेफोरखौ आङो रेडि खालामगासिनो दङ आरो गोजौआव ओंखाम संगौमानि गाहायाव बिसोर बिदि डेक'रेसन खालामनानै दङ दा उनाव लाइट खोमोरनानै नोंसोरो मोजां खिथिगोन आरो बिथिं पान जोंनिनो स्टाफ आरो ओमफ्राय बिथिं आरो सासे जोंनि स्टाफ बेलुन सुगासिनो आं दासो फैनानै नुफैदों ओमफ्राय जा मोजां डेक'रेसन खालामदों खिन्थु जोंना स्टारखौ जोङो गोदोरखौ मोनासै आरो फिसाखौनो लाबोबाय आरो फिसा एसे होमबाबो मोजां नुदों आरो फिसाबाबो थ' दा उनाव क्लियारै मोजाङै खिथिगोन नोंसोरनो नायलांबाय था सानैदों मा रायलायखौ मिथिला नै बेलुन सुगासिनो मेन हजायनो होग्राया नै लिसा गासिबो लिसानि प्लानिं गाहायनिया
गगा मोननानै मारैबा सुटखौ फ्लांबाय थादों आङो ओमफ्राय बेनाबो सुनानै मुखटु बिखायसोना बिखानायखौ सिदा बिखानाय थिं लिसाया माथिं मा लागायनांगौ बेखौ फोरोंगासिनो दानाव मोजाङै लाइटखौ मोननानै नोंसोरनो दिन्थिगोन नुबायानो गासैखौबो 12 o'clock जाबोला जोङो माबा केक हागोन आरो फिल्म सुटिं लिसायाबो क्या নহয় ब्लु कालार सुगासिनो आं मोनसेबो सुवाखै दे बिसोर गासिबो सुदों जों दायो ओंखाम जानो रेडि जाबाय नै बे लिसानि लुआ लिसाखा थिं लिसा लानानै जासिगोन टेस्टी হয়েছে না হওয়া নাই নাজানো নে লিসা খাচোন কেনেকুৱা হৈছে টেষ্টি হৈছে সঁচা না মিছা টেষ্টি बेलेगनि ओमफ्राय आंबो जानोसै बिथिं मांख दे मांखखौ आं बानायनाय माबायदि जादों मिथिया खा बान्दिदा खा बिथिं पान्डिता दङ ओमफ्राय सासेया बिथिं भिडिअ लागासिनो आरो इमान टेस्टी लागनाय जागे मस्त खाली ना देहसा टेस्टी আছে সঁচাকে হৈছে ৰে থ্যাংক ইউ মই গৰম কৰাটো ভালকে নকৰিলো কেনে Jaya. খা খাইছো দে थिं पान्डिता जासिगोन आंबो जा हेपि मेरि क्रिसमास आंनि चेनेलनिफ्राय लोगोफोर 12टा जाबाय नै जोङो केक हानो थाखाय रेडि जाबाय बयबो केकखौ लानानै फैबाय फुल डेकोरेशनखौ नायदो माबायदि नुदों नै लाइटखौ अफ खालामजोबनानै बेयाव जा मिन्थावना जादों जों गासिबो रेडि खालामनानै लाजोब्बाय खिन्थु मोनसे मा बावदों मिथिबाय जोंफोर हानो थाखाय जोङो जितु नाइफ बेखौनो बावदों आरो ओमफ्राय जलायखांनानै जि नागिरदों आरो गैया ओमफ्राय हाबायल' आङो प्रे होरिबो खालामासै जोंफोर जास्ट অলপ কাটিম না অলপ কাটিছো लेफ्ट राइट सबे कैसे भी लोग सबे इधर पाए भी नहीं खाजा तो तक कर दो ओ भला ना लिसा का माथा मैं किस लो तुम्हें तुम्हें लो खाता मैं सब का लोग खाई दो हर बागटा तक मुंगो दी दे मैं गुरु को बनाई दी गुरु बनाई दे itu artis Linda emang nak lupa dulu Ya.
মই নিজে খাইছো Merry Christmas God bless you. God bless you. Kekhane az bazı yabizi bize kekhane তুমি হেই কৈ দিয়া যে ক্রিসমাস তো কি কাৰণে কেক তো কটা হয় সেইটো কৈ দিয়া ভিডিওটো দিবা কিন্তু সেইটো ভিডিওটো দিম মোক দিবা মই কৈছে নাচবোলা সবেতো জানে ন আজি ক্রিসমাস আমি কেকটো কিয় কাটে সেইটো জিজাসৰ যেটো বাৰ্থডে সেলিব্রেশন কৰে সেইকাৰণে আমি কাটা হয় এটো ঘৰতো কাটে এটো ঘৰতো হয় ঘৰতে কাটে তাৰ পিছত চাৰ্চত সবে মানে কেক বনাই কিনে আমি 12টা লৈকে আমি ৰখিয়া কাটে ঘৰ চাৰ্চত কাটা পিছত আকৌ ঘৰত লৈ কিনে আমি এনেকুৱা সৰু সৰু কেক লৈ কিনে আমি কাটো মানে চাৰ্চত যেতে কাটা বহুত ফূৰ্তি হয় না সেইটো তেতিয়া সবতো কয় চাৰ পিছত কাটা পিছত যেনেকুৱা মই হেলচেল লৈছে সেইটো আৰু কোনোবা দিন Photo. केकबो हाखांबाय ओंखामबो जाखांबाय जोङो विश खालामखांजोबनायनि उनाव आङो लास्टआव ओरैनो जास्ट मोसादोंमोन खिन्थु गानखौ होनो हायासै बेखौनो ओरैनो होना होदों आङो मोसानोबोथ' रोंखाया जास्ट ओरैनो हाप्पि मोनसे इसोरा जे आंखौ थांनाय बोसोरनिफ्राय बे बोसोरसिम आंखौ बे क्रिसमासखौ आंनो मोनहोबाय मोजां हेल्थ आरो गासैयावबो आंखौ ब्लेसिं अननायनि थाखाय आङो मोनसे फुर्तिदों आं बिदि मोसादों इसोरखौ थेंक इउ होनाय हिसाबै जोबखांनानै सासे दादाया होनबाय थाबाय माबा फ्लाइ फट'ग्ला होननानै ओमफ्राय आङो बेखौनो बिदि होननानै दिन्थिगासिनो दंमोन जोबनानै गासैबो फट'क लानो लुबैखायो जोंबो बेयाव फट'क लागासिनो दंमोन हाखांनानैसो दै केक हाखांनानै जाखांजोबनानैसो क्रिसमासनि सेलिब्रेशनखौ आङो न'आव थाङाखै आङो निउ इयारावसो थांगोन थेवब्लाबो जोङो स्टाफैनो जमाहै जोङो डेक'रेशनखौ खालामबाय डेक'रेशन खालामनायखौ नोंसोर नुखाबाय नै माबायदि खालामदोंमोन थिं ओरैहाय नुवाखै आरोना ओरै बेलुन ओरै खानानै होजोबदों आंनि बे चेनेलनिफ्राय बयखौबो मेरि क्रिसमास विश खालामहरनाय थाबाय ओमफ्राय जोङो हाखांबाय केक ओमफ्राय ओंखाम ओरैबो जाखांजोब्बाय जों दा टाइमा जाबाय 1:45 जाबाय आङो ओरैनो जिरायगासिनो दङ लाइटआव ओमफ्राय स्टाराबो एसे फिसा जाबाय आरो स्टारा ओमफ्राय बिदिनो होमबाबो माबाना होबाय आरो खाथ'नानै होबाय नै आं लाइटआव जिरायगासिनो दङ
मेरि क्रिसमास बयखौबो।